बयबो आसामनि ट्राइबेलफ्रा खौसे गाथानानै जाहाथे गोदानै एसटि खालामनो थांनायाव थाखानाय एसटिफोरखौ खुनु कारनाव खहा खालाया बे बिथिंखौ नोजोर होनानै बयबो खामानि मावनांगौ आरो एबसुनि स्टेटआ क्लियार एक्सिस्टिं एसटिनि रिजार्भेसन राइट एन्ड प्रिभिलेज कन्स्टिटिउसनेल प्रभिजनखौ खर्ब खालामनानै गोदानै जुदि एसटि होयोब्ला बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो क्लियार स्टेन्ड लानानै खामानि मावगोन मोनद' हारिखौ गोदानै एसटि थिसननो नागिरनाय बे दाबि बे प्रसेसा गोदान नङा आसामाव मोनद' हारिखौ गोदान एसटि थिसननो नागिरनाय बे दाबिया गोलाव समनि आरो फैयै फैयै 2019आव भारतनि पार्लियामेन्टआव राज्यसभायाव बेखौ बे बिलखौ टेबोल खालामनाय जादोंमोन नाथाय बेखौ पास खालामनाय जायाखै खिन्थु बे बिला थैयाखै दायो दा बेखायनो साननो गोनाङा जाहैबाय 2019 आरो 20नि उनाव फिन दा 2025 कारन 26आव बिसायख'थि जानो थांगासिनो आसामाव आरो बेखायनो आसाम सरकारा बे बिलखौ लानानै पास खालामनांगौ होननानै राजनितिक स्वार्थनि थाखाय बिथांमोना समर्थन होबोदों हाबा मावबोदों आरो फैगौ 25 नभेम्बराव आसाम बिधान सभायाव बेखौ प्लेस खालामगोन होननानै बुंदों खोथाया जाहैबाय जे आसामाव जेसेबां पलिटिकेल पार्टि दङ बे नेशनेल पार्टियानो जा रिजनेल पार्टियानो जा बिजेपि कंग्रेस एजिपि आरो लोगोसेनो जातीय परिषद रायजो दल आरो बावैसो बिपिएफ दोलो बा गुबुन गुबुन दोलोफ्रा बयबो समर्थन होदों जे मोनद' हारिया एसटि जानांगौ एसटि जानायाव जोंहा बादा गैया रावबो पलिटिकेल पार्टिया बिनि सायाव बादा होआखै आरो बादा होआखैबा पार्टिनि एमएलएफोरा बिधान सभायाव जिहेतु थाङो बिधान सभायाव एमएलए हिसाबै दङ बिथांमोना बे बिलखौ लाबोयोब्ला सोर बादा होगोन आरो माब्रै बादा होगोन दासिम जों मिथिनायाव 22 जन एमएलए दङ ट्राइबेल एमएलएफोर बर' कार्बि डिमासा मिसिं टिवा गार' आरो 7 मन्त्रि दङ सासे स्पिकार आरो सासे डेपुटि स्पिकार बे गासै एमएलए मन्त्रि स्पिकार डेपुटि स्पिकारा ज' लोगो नांनानै गिबि मन्थ्रिजों सावरायोबा जोंनि अस्तित्व रैखानि खामानिखौ जों मावनो हागोन आसामाव जेसेबां दल संगठन दङ एक्सेप्ट ट्राइबेल संगठननि बादै मोन 14 ट्राइबेल जनगोष्ठीनि बादै जातीय आफादनि बादै गासैबो मोनद' हारिखौ एसटि होनांगौ होननानै समर्थन होदों दा बेबायदि परिबेसाव बे मोनसे सिरियास टाइम आरो बे समाव बयबो आसामनि ट्राइबेलफ्रा खौसे गाथानानै जाहाथे गोदानै एसटि खालामनो थांनायाव थाखानाय एसटिफोरखौ खुनु कारनाव खहा खालाया बे बिथिंखौ नोजोर होनानै बयबो खामानि मावनांगौ आरो एबसुनि स्टेटआ क्लियार एक्सिस्टिं एसटिनि रिजार्भेसन राइट एन्ड प्रिभिलेज कन्स्टिटिउसनेल प्रभिजनखौ खर्ब खालामनानै गोदानै जुदि एसटि होयोब्ला बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो क्लियार स्टेन्ड लानानै खामानि मावगोन आरो जिखुनु पର୍ଯ୍यायसिम जोङो जोंनि गणतान्त्रिक आवाज जोंनि गणतान्त्रिक दाबिखौ जों लाखिगोन मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लोबल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं बिनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन
बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सोनार लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।